जों खिन्थु खुंलादिखौ जों मानि थाखाय संग्राम खालामामोन दा बिसोरो देरहाथोंसै दानिया महिलानि long live हाग्रामा महिलानि long live भिडिअनि फुटेजआव नुखाबाय बल खेला मोननै टीमजों गेलेयोबा अबेबा मोनसे पार्टिया जेनो अबेबा मोनसे पार्टिया देरहायो थिग दावराव देख्रेब सारनि टीमा बा दावराव देख्रेब सारा फंनैसो बाथ्रा बुंनाय लोगो लोगो एटम बम बेरनाय बायदि बेरबाय बे फंनैसो रावा अबेबा हादोरजों हादोर दावहा नांनाय बायदि ससियेल मिडियायाव गोमसारबाय थिग जोंनि खोनानो मोननाय जोंनि मोनथिनो मोननायाव बिटिसि इलेक्शन जोबनायनि उनावनो दावराव देख्रेब सारनि टीम आरो दावराव देख्रेब सार हाग्रामा महिलारि सारनिफ्राय बा बिपिएफ पार्टिनिफ्राय सोंलु गुन्दाफोरनो हरनाय बिटिसिनो हरदों गोरिब गुन्दाखौ सेवा खालामनो थाखाय गोरिब गुन्दाखौ नायनो गोरिब गुन्दाखौ अननो थाखाय दा बेफोर होआब्लानो जों जुदि बेरायनो जुदि लाक्जारि जुदि माबा खालामोब्ला भिडिअनि फुटेजआव बल खेला बे बल खेलाया नायनो जोबोद मोजां 40 मिनिट 50 मिनिट बारा 1 घन्टा खेल मोनसेया बे खेल मोनसेयाव अबेबा मोनसेया जेनो अबेबा मोनसेया देरहायो बेबायदि दावराव देख्रेब सारनि टीम आरो दावराव देख्रेब सारनि बुंनाया एटम बम बायदि गोमबाय हादोरजों हादोर दावहा नाङोबा गिदिर बम गावो बे बमा जोबोद गिथावना जायो बेबायदि दावराव देख्रेब सारनि बुंनाय दावराव देख्रेब सारनि टीमनि बुंनायाव ससियेल मिडिया फेसबुक इउटुब रिंखांनाय सोरबाया बुंदों दावराव देख्रेब सारा थाखा बिनानै मोनाखै खोमा दावराव देख्रेब सारनि टीमा हाग्रामा महिलारि सारनाव थाखा बिनानै मोनाखै खोमा बेबायदि सावरायलायदों माबा मोनसे थिखा नागिरदोंमोनदां माबा मोनसे गादि नागिरदोंमोनदां बेबायदि सावरायलायनाय जों खोनादों बेबायदि नङा बिटिसि इलेक्शन जोबनाय लोगो लोगो जोंनि खोनानो मोननाय मथे दावराव देख्रेब सारनि टीम आरो दावराव देख्रेब सार हाग्रामा महिलारि सारा आरो बिपिएफ पार्टिया बै सिनियर गेदेरमाफोरनो बेसेबां थाखा नांगौ माबाफोर बिबान नांगौ नामा माबाफोर थिखा खामानि नांगौ नामा बेबायदि मेसेज दैथायहरदोंमोन थाखा फैसाया देरसिन नङा बिबाना देरसिन नङा थिखा मावनाया देरसिन नङा पावारा देरसिन नङा समाजजों गोरोबनानै बिटिसिआव थानाय साफ्रोमबो जोंनि बर' मानसिया बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा खैफोद आफोदाव हेफाजाब मदद होनो हाग्रा दैदेनगिरिफ्रा खुंथायाव थानांगौ जाय लिडारा पाब्लिकफोरनि खैफोद आफोद समाजनि उसुबिदा बुजिनो रोङो बे दैदेनगिरिफोरखौ बे पार्टिखौसो खुंथायाव लाबोनांगौ होननानै साननि हरनि दावराव देख्रेब सारनि टीम आरो दावराव देख्रेब सारा रायजो राजाफोरनि खाथियाव थांनानै फुख्रा सोरखौबा आथिं हमदों सोरखौबा खुलुमदों सोरखौबा मेगनाव मोदै लानानै खावलायदों रायजो राजाफ्रा जाय लिडारखौ खाथियाव मोननो हायो रायजो राजाफ्रा खाथियाव थानानै सावरायलायनो हायो बेबायदि दैदेनगिरिफोरखौ बे पार्टिखौ खुंथायाव लाबोनांगौ बेखौसो दावराव देख्रेब सारनि टीमा आरो दावराव देख्रेब सारा नाजासोबनानै लाबोदों थाखा फैसानि लब मोनबा बिपिएफ पार्टिया खुंथायाव गैयैनि सिगां बिपिएफ पार्टि गैयैनि सिगां दावराव देख्रेब सारा बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ 50 जननिफ्राय 100 जनसिम गुबुन साख्रियाव सोनानै बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ सोनो हादों बै समाव थाखा फैसानि लब मोनबा दावराव देख्रेब सारा सासेयाव 10 लाख 20 लाख लानानै करोड़पति जानो हायोमोन दावराव देख्रेब सारा गुबुन माखासे डिपार्टमेन्टआव बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रियाव 50 जननिफ्राय 100 जनसिम साख्रियाव सोनानै होनाय रेकर्ड दं बिपिएफ पार्टि जोनोम जायैनि सिगां गावनि पावारखौ लानानै थाखा फैसानि लब मोनबा सासेयाव 10 लाख 5 लाख लानानै सोनो हायोमोन करोड़पति जायोमोन बिटिसि इलेक्शन जोबनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारि सारा बिपिएफ पार्टिया दावराव देख्रेब सारनि बेसेबां थाखा नांगौ दावराव देख्रेब सारनि टीमनि बेसेबां थाखा नांगौ मा खामानि नांगौ मा बिबान नांगौ बेखौ खोनासङाखै बे फंनैसो बाथ्रा बुंनाया
साफा सानै BPF पार्टीनि बा हाग्रामा महिलारि सारनाव सोङा हसिया सोरबाया पार्टीनि गोजौआव गावनि गोसो बायदि मावनो नाजानाय बिथांमोनखौ सिदा खालामनो थाखायसो गुबुन गुबुन गारि गुरा लानानै गुबुन गुबुन हादोराव बेरायहैनाय बे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों। बयबो समानै सोरबा BPF UPPL बेबायदि BTCआव सामलायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ बा BTCनि बायह्रायाव बर'फोरखौ हेफाजाब मदद होनो हानांगौ। गावनि गेजेराव बावगोमानानै थानायनिफ्राय खौसेखौ नोजोर लानो थाखाय दावराव देख्रेब सारा BPF पार्टीनि सायाव बा हाग्रामा महिलारि सारनि खाथियाव बाथ्राखौ बुंनो गोनां जादों। थाखानि थाखाय बुङाखै, गादिनि थाखाय बुङाखै, बबेबा थिखानि थाखाय बुङाखै, बै सानैसो मानसिखौ सिदा खालामनो थाखायसो दावराव देख्रेब सारा बुंनो गोनां बा दावराव देख्रेब सारनि टिमा बुंनो बायध'था जादों। सोरबाया बे बाथ्राखौ लानानै थाखा बिनानै मोनैनि थाखाय, थिखा बिनानै मोनैनि थाखाय, बिबान बिनानै मोनैनि थाखाय दावराव देख्रेब सारनि टिमा बा दावराव देख्रेब सारा हाग्रामा महिलारि सारनि बेरेखा BPF पार्टीनि बेरेखा बुंनो सानदों। बे नङा। BTC इलेक्सन जोबनाय लोगो लोगो हाग्रामा महिलारि सारा BPF पार्टीया दावराव देख्रेब सारनिसिम मेसेज हरदोंमोन। सिनियर गेदेरमाफोरनो बेसेबां थाखा नांगौ, मा मा खामानि नांगौ, मा मा बिबान नांगौ। समाजनि खामानि मावनायाव बिबान आरो पावार थाखा फैसाया देरसिन नङा। सोलिनो हानाय जायफोर दावराव देख्रेब सारनि टिमा सोरबाया रिटियार साख्रि आवलाखा, सोरबाया गय बागान, सोरबाया गावनि गथ' गथायानो साख्रि बाख्रि मावनानै दंखायो। दावराव देख्रेब सारनि टिमखौ थाखा फैसानि लबनि थाखाय थाखा फैसा लुबैनानै, खामानि लुबैनानै, बिबान लुबैनानै बेबायदि सोरबाया सानदोंबा बिनि गोजानाव था। सांग्रां जा। बयबो BPF UPPL जायखिजाया खामानिफोरखौ खौसे मावनो थाखायसो हाग्रामा महिलारि सारखौ खावलायदों, BPF पार्टीयाव खावलायदों, बयबो समानै मावनो थाखाय। भिडिअनि फुटेज एसे खोनासं। बे सिपजों थाफानो खामानि सेग्रा माबोरै ओमफ्राय खमथा मोनखो बिसोरो? सोर खमथा दोनफिनलाय? दा सिपजों थाफानानै खामानि सेग्रा बे सिपखौ मान सनमान बारायनाय जादों ना मान सनमानखौ फायनाय जादों फालाय? ओमफ्राय सोर सोर खामानि सेग्रा नामखौ जों मिथिगौ। आं बेखौ उनाव बुंदोंमोन, गासिबो डिटेल बुंलांजोबगोन आं। गावजों गावबो पार्टी मानसिनि खामानिखौ सियो। UPPLनि जाय मानसिया UPPL नङा बेखौ UPPLनिसो बे होननानै खामानि सेना लायो आरोखि बेबायदि। दा UPPLआ जाबाय जेनेबा हमना ला UPPLआ मा खामानि मोननाङा नामा? UPPLआ मानो खामानि मोननाङा? मोनथों मावलायथों बयबो। दिनै नों एथ' गिदिर जुदि बयखौ आं हांख्रायनानै भट होबायब्ला दिनै भट होखांनाय देरहानायनि उनाव UPPLआ खामानि मोननाङा होनबा बिदि जागोन। अब्ला नोंसोरनो भट होयो आरो गासिबो बे साथाम साब्रै बेजों जाय थाफाग्रा फिसा ग्रुप दंनो, सिपजों थाफाग्रा माखासे मानसि ग्रुप दं, बे ग्रुपआनो खालामबाय थायो। दा अब्ला बिसोरनो भट होयो एबार। दा बिसोरो देरहाथोंसै दानिया। नै पार्टीनि वार्कार नानै पार्टी मावग्रा नाय बे इउथफोरनो सोरबा इउथ दं बिसोरनो गारि घरा हरनाय, मबाइल बेरायनो हरनाय, ओरैनो बेरायनाय, आरो सोरबा माने आफादफोर दङ बाहेरायाव फरेनाव बेरायनो थानाय गिलु बालु खौथि थाखानि माने माबा जानाय ट्रेभेल बे जोंथि दुखु मोना बिदिखौ। जों मानि थाखाय संग्राम खालामामोन? जोंहा अब्ला सेल्फ रेसपन्सिबिलिटिया दंमारो नामा? बे थाखायथ' जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हरनाय, BTCनो हरनाय, BTCनो हरदों गोरिब गुन्द्राखौ सेवा खालामनो थाखाय, गोरिब गुन्द्राखौ नायनो, गोरिब गुन्द्राखौ अननो थाखाय। दा बेफोर होआब्लानो जों जुदि बेरायनो जुदि लाक्जारि जुदि माबा खालामोब्ला बे एखे मोजां जादों। जाथिया देरसिन, जोङो बे सोरबा साफा सानै मानसिया देरसिन नङा। सजित नार्जारिखौ जिहेतु गिबि बर'फोरनि मुंखौ आं बुंनाय दायो बै समावदि गोबां जे सोमावसारनायाव बाहागो लानानै जिहेतु जखम जानाय, बुख्रुब जानाय गोबां दं होननानै मिथिनो मोनदों। थारैनो बिथांमोनखौबो समान मर्यादा होनाय जाबाय नामा? दा बेथ' बिराद गिदिर माने प्रश्न बेयो जोंनि थाखाय। दिनै बै आन्दलनाव माने बर'फ्रा दैदेननाय आन्दलनाव गासै बुख्रुब जानायाथ' हिसाब गैया। ओरैबायदि बुख्रुब जानाय, कारेन्ट सक जानाय, जेल जानाय हिसाब गैया। थादा केसाव जेल जानाय, गुवाहाटियाव थांनांगौ। दा एथ' बुख्रुब जादों, एथ'बां माने माबा जादों, रेप खालामजादों। दा दिनै जों बिसोरनि थाखायनो बिसोरनि माने सेक्रिफाइसनि थाखाय जों दिनै BTC मोनबाय, BTC मोनबाय। खिन्थु जों दिनै बिसोरखौसो जों मोजाङै सनमान होनो रोंदों आं दिनै खोब आं साना आरोखि। दा दिनै BTC फैनायनि उनाव हयथ' होदों गोबां माने XBLTनि मानसिफोरनो दिनै माने एक्ट्रिसिया होदों, आरो सोरबा आगोलनि माबाफोरनाय गोसोआव थाथावथाव मानसिफोरनो बिदिनो एक्ट्रिसिया होदों। खिन्थु आं होनब्लाबो आं साना जे बे आन्दलनाव बिक्टिम जानाय मानसिफोर जे बयखौबो सनमानफोरबाव मोनसे सनमान गोनां मोनसे रिहेबिलिटेसन होदों, माबा मोनसे सुजुग होदों, आं बिदि आं दाबो आं साना आरोखि। आरो बिसेसयै आं सानो जे जोंनि माने बर' लिडारफोरनि गेजेराव दिनै आं जानो लुबैयो आरोखि।
बिसोरनि सेक्रिफाइसजोंनो जोङो बिएससि मोनबाय बिटिसि मोनबाय सोरबा एमएलए जाबाय एमपि जाबाय मन्थ्रि जाबाय एमसिएलए जाबाय सोरनि थाखाय जादों बिसोरनि थाखायनो जादों दिनै खिन्थु जोङो बिसोरखौ थि मोजाङै सनमान होनो रोंदोंना आंथ' दिनै साना आरोखि जों माने जोंनाव सेन्स अफ रेसपन्सिबिलिटिस माने दायथ'बोध होननाय जिनिसा जोंनाव गैया आं नुनो थांदों आरोखि माने एथ' भिक्टिम जानाय मानसिखौ जों दाबो खबर लायाखै जों खबर लायाखै दिनै सुजित नार्जारिया थैनानै थांबाय मुंख्लं जालांबाय अन्थाइजों फोथार जाबाय बे टाउननि खाथिथार बिनि न'आव बायफंसेखौ नुवाखै दा बिनि न'खौ जुदि बानायना होयोमोनब्ला बिटिसि मोननाय उनावबो जा मन्थ्रि थाबाय एमपि थाबाय बेखौ खि बानाय हायामोन न'खौ खि मोजां लुनो हायामोन मानो बानायनो हादिया बेनो आरोखि जोंनाव सेन्स अफ रेसपन्सिबिलिटिस जोंनाव गैलायलाया एमपि जानो नागिरदों सोरबा एमएलए जानो नागिरदों सोरबा मन्थ्रि जानो नागिरदों सोरबा इएम जानो नागिरदों बे नांलाय खमलाय जादों ओरै बारलाय जाहाथे सिबिनायनि मोनसे स्पिरिट थानांगोन बे स्पिरिटआ जोंनाव गैया जादों आं बेखौ माने सानो आरोखि दिनै साजायै जों मोखांबानो जों बे 12 बिमुखानि बाथ्राखौ गोसाङो 12 बिमुखाया दिनै 10 जन आइजोफ्रा जिनारि खालामजाबाय रेप जाबाय दिनै बिसोरनो माबा मोनसे जों होनो हादों जोंथ' जेबो होनो हायाखै जेबो होनो हायाखै माबा मोनदों मोनाखै जों दुखु मोनो दिनै बिसोरो गावसोरनि फिसाफोरनि एडमिसननि थाखाय गावसोरनि बेमार आजार नायजानो थाखाय दिनै सोरनिबा इएमफोरनि न'आव सोरनिबा सिफनि न'आव सोरबा एमएलए मन्थ्रि न'आव बिसोरो दरखं गिदिङो माने सहाय नागिरो बिसोरथ' माने सहायथ' थोजासे मोनाखै जोंहा जुदि कनक्रिट मोनसे आइडिया थानायमोनब्ला जोंहा सेल्फ रेसपन्सिबिलिटि थानायमोनब्ला जोङो बिसोरनो न' बां लुना होमोन दंफां लुना होनायमोन होमब्लासो जों बुजिगौमोन ना अनदों आदर खालामदों बिसोरनि एथ' गिदिर सेक्रिफाइस दिनै बिसोरो बयजोंबो माने ओरैनो मख'जानायल' जाबाय गेंरेप खालामजादों मादों मुगैजानाय बायदि मोनसे माबाल'सो जों नोजोराव लाबोनाय जाबाय जोंथ' सहायनो हानाय जायाखै 12 बिमुखानि बादै आरो बागमाराव जाबाय रावबो खबरानो गैया जों मा गावजों गावल' नांलाय खमलाय खालामबाय थायो गावजों गाव एखेबारे एमएलए एमपि जानाय थांलाय जों फैलाय बोरै पावार मोननो खिन्थु बिसोरखौसो जों आदर खालामनांगौ बिसोर जों मोनसे सनमान मोनसे माबा होनांगौ बिदि जोंहा जेबो गैया आरो दाथ' ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय दा दिनै जों दा नुयो आरोखि दा दिनै गोबां गथ'फोर जों नुयो माने हटेलफ्राव थाबायबायनाय पार्ट टाइम खामानि मावनानै माने लेखा फरायनाय कलेज फरायनाय जों नुयो आरोखि सोरबा मैगं फानग्रानि फिसाफोर दिनै कलेज फरायो मैगं फाननानै बिमाफ्रा कलेज फरायनो हरो एडमिसन लानो फैसा गैया जों अनेक लोगो मोनो जों गामियाव थाङो जों अनेक माबा खालामो गामि गिदिङो जोंनो खोन्थायो जों मिथियो आरोखि दा नायदो बिसोर जों जेबो होनो हायाखै होनांगौ होननानै रावबो सानाखै खिन्थु होदों सोर मोनदों नै पार्टिनि वार्कार होननानै पार्टि मावग्रानाय बे इउथफोरनो सोरबा इउथ दं बिसोरनो गारि घरा हरनाय मबाइल बेरायनो हरनाय ओरैनो बेरायनाय आरो सोरबा माने आफादफोर दङ बाहेरायाव फरेनाव बेरायनो थानाय गिलुबालु खौथि थाखानि माने माबा जानाय ट्रेभेल बे जोंथि दुखु मोना बिदिखौ जों मानि थाखाय संग्राम खालामामोन जोंहा अब्ला सेल्फ रेसपन्सिबिलिटिया दंमारो नामा जों मानो संग्राम खालामामोन जों जुदि बे बाथ्राखौ जों बुजिखांब्ला दिनै जों बे फैसाखौ ओरैनो गारस्लायस्लाय जों बे गथ'फोरनो जोङो फरायनाय एफा हरमोन सहाय जागौमोन बेथ' हराखै आरो ओरैबायदिबो दुखुनांथावबाव दिनै बेरायनो मोननानै बेरायबाय बाहेरायाव थांबाय गावसोर बेराय मोनदों बिरादनो एखेबारे बेखौ फेसबुकाव होलायबावो इउटुबाव हरलायबावो एखेबारे निउसाव हरलायबावो लासिं सिं एखेबारे मा मोनखो बिराद गिदिर मोनसे एसिभमेन्ट मोनबाय नामा बेरायनानै बेखौ जों इउटुबाव हरलायनो फेसबुकाव हरलायनो बे थाखा सोरनि बेलाय बे थाखायथ' जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हरनाय बिटिसिनो हरनाय बिटिसिनो हरदों गोरिब गुन्द्राखौ सेवा खालामनो थाखाय गोरिब गुन्द्राखौ नायनो गोरिब गुन्द्राखौ अननो थाखाय दा बेफोरनो होआब्लानो जों जुदि बेरायनो जुदि लाक्जारि जुदि माबा खालामोब्ला बे एखे मोजां जादों आरो जों मानो पार्टि खालामदों फालाय मानो पार्टियाव ओंखारदों पार्टियाव ओंखारनायनि खारना मा जाथि सेवा खालामनो थाखाय समाज सेवा खालामनो थाखाय जों बे समाज सेवा खालामनाय स्पिरिटआ जानानै बहा थांखो जों पार्टियाव ओंखारनाय माने मा जों माने गारि घरा नांगौ मबाइल माने फन गिदिर नांगौ जोंनो दामि जों माने माबा लाक्जारि थानाय जों नांगौ बेफोरनो नामा जोंनि पार्टि खालामनाय माने समाजनि सेवा खालामनाय जोंनि सेन्टिमेन्टआ बहा थांखो फालाय बेफोर दुखुनांथाव आं ओंखायनो माने बुङो जोंनाव सेल्फ रेसपन्सिबिलिटि जोंनाव खोब माने खम जाबाय लिडारफोरनावबो जोंनाव बे दायथ'आ गैयिबादि जाबाय जों दायथ'खौ लानायखौ जों नुनो मोनासै आरो दाथ' गोदानै नै दा आं नुबावदों दा एखेबारे दाथ' माने खामानि सेग्रा ओंखारलायबावो दानिया खोनादों आंथ' जोंनोथ' अनेक मानसि खोन्थायो सोर खामानि सेग्रा नामखौ जों मिथिगौ आं बेखौ उनाव बुंजोबगोन गासिबो डिटेल बुंलांजोबगोन आं जाहाथे देरसिन जोङो बे सोरबा साफानि मानसिया देरसिन नङा अबाव पलिटिकेल हान्जाया जोंनि थाखाय देरसिन नङा जाहाथे जों नायनांगोन जाहाथे अबाव अबाव खर' गोलैसि नामा जों बेखौ नोजोर होनांगोन दा दिनै बे खयजन सिबजों थाफाग्रानो खामानि सेयो होननानै जों बुंगासिनो दं आरो बे सिबजों थाफानो खामानि सेग्रा माबोरै अबेनिफ्राय खमथा मोनखो बिसोरो सोर खम जादों बिसोरलाय दा सिबजों थाफानानै खामानि सेग्रा बे सिबखौ मान सनमान बारायनाय जादों ना मान सनमानखौ फायनाय जादों फालाय जुदि सिबखौ डेमेज खालामनो हादों ना सिबखौ माने गोजौ थिखोनो हादों फालाय दाथ' बिदि जागासिनो जों खोनागासिनो दं आरो बिटि सि अफिसावबो बिसोर थानाय दादागिरि